खेरायनायखौ जाबाय आंखौ दा खालामबा सोरांलायलाय सोरां बेसेबांबा गोदो जालायबाय नुवाखै दाना गुड मर्निं लोगोफोर फुंजानि आंनि बे दैमारु इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थालायबाय लोगोफोर फुंजानि नै जोङो खेराइ नायनो फैलायबाय आरोना मोनायावबो नायफैदों जोङो ओमफ्राय नै दाबो मोनायाव दसे उन्दुहैनानै नै सान ओंखारबाय ओमफ्राय जोङो खेराइया जोबाखै आरोना नायनो फैबावबाय जोङो नै लोगोफोर ओमफ्राय खेराइया जोबसिगोन ओमफ्राय जारा फाग्ला फैबावगोन जारा फाग्ला फैनायखौ नायलांबावसै आरोना लोगोफोर दानि मानसिफ्रा बिखायाव एसे ज्रोम मोनोबासो मोजां मोनसै दे दामनाय दे
Dạ thật luôn.